15 दाल बिदाङाव आङो 4,500 थाखा मोनोमोन। दा बे थाखाया लस जाबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोयै गासिखौबो बरायना थाबाय। दायो आं दंफैयो आंनिनो थालिर बागानाव। माने थालिरखौ थांनाय हराव मैदेरा ओरैबायदि जालांदों, बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय। बिदिबा आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। नै बेनोमोन आंनि थालिर बागाना। नोंथांमोना थालिर बागानखौ खनसे नायनानै लाग्रोदो। बिगासे दं, गासै 1 बिगा थालिर बागान। ओमफ्राय नै बेखौहाय मैदेरा एकदमबारे मुराखौनो बुखुदों। नै बेयाव गैया, नै लांदां। बेखौ बुखुनानै नैबेजों लानानै थांदों। लांनानै नैबेयाव खिलायदों। नै ओमफ्राय नैबेखौथ' नै गुदियावनो जाथारदों। एकदमबारे बे रज'फिनला बियो। ओमफ्राय नै बिनिखौ बुखुनानै लाबोनानै नैबेयाव दोनफैदों। नै मुराया बेखौबो जादों। नै मादा सादा जालांजोबदों। मुराल' दोनफैदों आरो बेखौ बै बुखुनानै। ओमफ्राय नै हरैबो जादों फांनै। ओमफ्राय नै बेखौबो जादों, गिदिर गिदिरखौसो जादों, बिफां गिदिर गिदिरखौ। बेखौ गाफायनाल' गालांदों। नै ओमफ्राय नैखौबोथ' नै डाइरेक्ट गुदि गुदियावनो फखादों। ओरैबादि जादों। नै बे रज'फिनला बियो। बेखौ गुदियावनो जाखाबाय। बेखौबो गाफायना गालांदों। नै ओमफ्राय नै बेखौबो गासै 15 दाल जालांदों आंनि थालिरखौ। बेबायदि जाना गालांदों बियो। 15 सुबा जाना गालांदों। थालिर सुबाखौ 15 सुबा बियो नस्थ' खालामलांदों। माने बे 15 सुबायाव 15था थालिर बिदां ओंखारबाबो 15थायाव मोनसे बिदाङाव 300 खरिबाबो 15थायाव 4,500, 4,500, 4,500 थाखा मोनोमोन आङो। देनां बेखौ बिदां ओंखारनायाव फाननाय समाव आरो बिदां मोनसेयाव 300 खरि फानबाबो 15 दाल बिदाङाव आङो 4,500 थाखा मोनोमोन। दा बे थाखाया लस जाबाय। बिदिनो हासार बायनाय, दै होनाय, मुलि होनाय, बिदिनो हाजिरा बाहायनाय आरिनाय, जोलैनि आरिनि, ओमफ्राय बिराद खरसा थांदों आंहा। ओमफ्राय लस जाबावबाय आरो बेयावनो। जिखियानो जादोला, खालामलांबाय, माथो खालामबावनो। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आरो खनसेबाव गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय थाबाय। बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।